हाय लोगोफोर, नै जोंहा दिनै ओंखाम गोरलैनि थाखाय लाहार फाहार खालामबाय दं। देखायनि आङो जोंहा ओंखाम गोरलैनि थाखाय मा मा संनो नागिरदों, मा मा जाहोनो नागिरदों। थौदो होमबा, जोंहा दिनै ओंखाम गोरलैनि थाखाय मा मा जानो नागिरदों देखायनि एसे। जेबो आदार होआखै। हिया बोराइ बाथौ। माबानि ओंखाम गोरलैनि बेथा, ओमफ्राय नै सामब्राम, पियास, आलु, बेखौ कयलारजों आरो नैबे खुमब्रा हांसोजों हाबाय दं। मछलि मछलि, नै ना मोनदों, ना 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 ना। नै मावथिफोरा ना सायग्राफ्रा दुलाय दुलायथार। नै अनलाया मोनहांबायानो, फ्राय मोनबायानो आरो दा अनला हालदै होयाखै दै, खारै गोजा, माइरं गोरलै। एसे हेल्पार जों खुमब्रा थाया हाना लाखाबाय। नै लाफा खारै होगोन। आं बाबाय। मालाय रानदुनि। नै खुमब्राजों हांसोजों, खुमब्रा हांखो हांखो, बर'नि हांसो, हांखोसो खोमा, हांखोसो होनो जोंफ्रा हांखो। ओंखाम गोरलैनि, ओंखाम गोरलै आरो नै बिथिं अनला दाउ दिउरि। मा ओंखाम? ओंखाम गोरलै श्रियान। बोराइ बाथौ जों दिनै न'से दिनै बर' आरो मुस्लिमा अनजिला बर'नि न'खराव ओंखाम गोरलै जानो लादों। गासै गामिनि रायजो राजाखौ आंनि न'खराव देग्लायनि दैज्लांसेयाव अखा बांखा हादा सिजा सान्दुं दुंजा देहानि। दे बुफाय। जाबाय जाबाय। जोंना सिख्लाफोरा ओंखाम जादों दै, सिख्ला बुरिफोरा मेन ओ। हांसो ओंखाम गोरलैनि खानाया। नोंसो जोंहासो गाबगोन गाबगोन जालायलायो।